आसाम पुलिसा बेसे हायो थाबनो बेखौ जावखांनानै आइडेन्टिफाइ खालामनानै क्लियार खालामनानै हो जुदि बे गोथै सोलेरा मा होनो किनाराम बर'निबा किनाराम बर'नि आरो जुदि किनाराम बर' नङाब्ला डिम्बिस्वर मोसाहारि आरो जुदि डिम्बिस्वर मोसाहारि ओंखारोब्ला बेखौ आसाम सरकारा नायनो नांगोन मानो होनब्ला बिथाङा फेक एनकाउन्टार जाबाय दाय गैयै सुबुंखौ दाय गोनां साजायनानै बिथांमोना गावथारनाय जागोन दिनै समबारनि 10 बाजियावनो बिथांमोननि बै गोथै सोलेरखौ हत्साके किनारामनि ना डिम्बिस्वर मोसाहारिनि बेखौ जावखांनानै देखायनाय खोथामोन साथाम गथ'नि बिमा डिम्बिस्वरनि बिसि जुनु मोसाहारिया साथाम गथ'नि बिमा सासे बिनि फिसाला उन्दैसिना देग्लाय मेट्रिक परीक्षा होगोन साननैसो उनावनो मेट्रिक परीक्षा जागोन बिथाङा बेखौसो नायनो नांगौमोन नाथाय दिनै फैनानै उदालगुरि ओनसोलाव फैनानै बिथाङा बै फबनाय जायगायाव गावनि फिसायनि गोथै सोलेरखौ नांगौ होननानै हब्रा गाबदों खिन्थु दैजनिबो मोनसे सिमा दङ जों दैज थानो हाला गोबां मा होनो जोंनि सायाव बिदि अयनाय जागासिनो दङ जोंनि सायाव बिदि फेक एनकाउन्टार जागासिनो दङ ओंखायनो जों दैजनिबो सिमा मोनसे दङ जुदि आसाम पुलिसा जुदि थाबनो बिथांनो न्याय होआब्ला उन समाव जुदि माबा मोनसे जुदि जाथाय जायोब्ला आसाम सरकार आरो आसाम पुलिसा बिनि थाखाय दायनिगिरि जागोन उदालगुरि जिल्लायाव फैनानै उदालगुरि जिल्लानि पुलिसा बाक्सा ओनसोलनि गबदना सिङाव थानाय डिम्बिस्वर मोसाहारि जायखौ दिनै बिथांनि बिसि जुनु मोसाहारिया क्लेम खालामबाय थादों जे उदालगुरियाव जानाय जे एनकाउन्टार किनाराम बर'नि जायगायाव गावनि फिसाय डिम्बिस्वर मोसाहारिनिसोनो दा जों बिथांजों सावरायदों आरो बिथाङा बुंदों 100% सैथो बे किनाराम बर'नि गोथै माने सोलेर नङा बे आंनि फिसायनिसो होननानै दा बिथाङा उदालगुरि पुलिसनाव आर'जलाइबो होदोंमोन जे जाय नोंथांमोनहा एनकाउन्टार खालामबाय बे मानसिया किनाराम बर' नङा आंनि फिसाय आरो बे गोथै सोलेरखौ आंनो हर आं बेखौ न'आव लानानै थांगोन होननानै नाथाय उदालगुरि पुलिसा बिथांनि आर'जलाइखौ एक्सेप्ट खालामाखै आजावाखै ओमफ्राय दिनै बिथांमोना सुनिबारावनो फैदों सुनिबाराव 4 सैटारडे होननायखाय बिथांमोना नेथ'बाय बिनि उनाव देवबार फैबाय दिनै समबारनि 10 बाजियावनो बिथांमोननि बै गोथै सोलेरखौ हत्साके किनारामनि ना डिम्बिस्वर मोसाहारिनि बेखौ जावखांनानै देखायनाय खोथामोन नाथाय दिनै 10टा बाजियाव देखायनाया दिनै फैयै फ्राय 4टा 5टा जालांबाय दिनैसिमबो देखायाखै दा जोंहा दुखु नांथावा बेसो जे सासे बिमा बिथाङा साथाम गथ'नि बिमा डिम्बिस्वरनि बिसि जुनु मोसाहारिया साथाम गथ'नि बिमा सासे बिनि फिसाला उन्दैसिना देग्लाय मेट्रिक परीक्षा होगोन साननैसो उनावनो मेट्रिक परीक्षा जागोन बिथाङा बेखौसो नायनो नांगौमोन नाथाय दिनै फैनानै उदालगुरि ओनसोलाव फैनानै बिथाङा बै फबनाय जायगायाव गावनि फिसायनि गोथै सोलेरखौ नांगौ होननानै हब्रा गाबदों आरो बुंदों जे आंनि फिसायखौ आंनो जेरैखि जाया नांगौ होननानै दा ओंखायनो बे दुखु समाव जों बिथांजों गसंफानो थाखाय जों फैदों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आसाम पुलिसा बेसे हायो थाबनो बेखौ जावखांनानै आइडेन्टिफाइ खालामनानै क्लियार खालामनानै हो जुदि बे गोथै सोलेरा मा होनो किनाराम बर'निबा किनाराम बर'नि आरो जुदि किनाराम बर' नङाब्ला डिम्बिस्वर मोसाहारि आरो जुदि डिम्बिस्वर मोसाहारि ओंखारोब्ला बेखौ आसाम सरकारा नायनो नांगोन मानो होनब्ला बिथाङा फेक एनकाउन्टार जाबाय दाय गैयै सुबुंखौ दाय गोनां साजायनानै बिथांमोना गावथारनाय जागोन डिम्बिस्वर मोसाहारिब्ला अब्ला बिथांनि बिसि आरो बिथांनि साथाम फिसाला फिसाजो बेखौ थांनानै थासान्दिसिम बिथांमोना राहा खालामना होनांगोन सरकारा राहा खालामना होनांगोन बिथांनि बिसि फिसाखौ नायनो नांगोन मानो होनबा सासे रान्दि बिमाया साथाम फिसाखौ बोरै फिनो न'खराव जुदि बिफा गैयाब्ला बे जोंनि डिमान्ड बिनिफ्राय आसाम पुलिसा जोंखौ मा होनो सानफा एफा फेक एनकाउन्टार खालामगासिनो दङ 2021 सनाव 2021 मायथाइयाव क'क्राझाराव सानै जोंनि लाइमोनखौ बाव फेक एनकाउन्टार जाबाय गोबां बर'नि माहारियारिफ्रा बाव डिमान्ड खालामदोंमोन बै क'क्राझाराव जानायावबो सासेनि बिसिनि गथ' 7 बोसोरनि गथ' दंमोन आरो बै समाव गोबां बुंदोंमोन जे गोजौ थाखोनि बाव तदन्त जानो नांगौ बोरै जामारखो फेक एनकाउन्टारा नाथाय आसाम सरकारा बेखौ खुनु तदन्त खालामाखै देग्लायबो जों बेखौ जे किनाराम बर' आरो डिम्बिस्वर मोसाहारिनि गेजेराव जि जाबाय बे गोजौ थाखोनि तदन्त जानांगौ होनदों नाथाय खालामनाय नङा आसाम सरकारा मालाबा बेखौ खालामा मानो होनबा बिथांमोनहा दाया बिथांमोननिखा ओंखायनो जों बुंदों देग्लाय नङाबाबो खालमासि उनाव इसोरा नायगोन जायनि न'खरफोरजों फेक एनकाउन्टार जाबाय मालाबा बेबादि सरकार फैगोन मोनफ्रोमखौबो तदन्त खालामगोन आरो जायफोर पुलिसफोरा बेयाव दाय गोलैफागोन बिथांमोनाबो साजा मोनगोन आरो जायफोर गिदिर मानसि जुदि दंब्ला बिथांमोनाबो बाव साजा मोनफागोन ओंखायनो दिनै डिम्बिस्वर मोसाहारिजों बे जादों
गाबोन समफोर नोंथांमोनजों नोंनि न'खरावबो जानो हागौ बिनि न'खरावबो जानो हागौ दिनै बर' हारिजों जादों गाबोन आदिबासिजों गाबोन मुसलमानजों समफोरबो जानो हागौ ओंखायनो जोङो बे अलखद समाव डिम्बेश्वर मोसाहारिनि बिसिजों जों गसंफानो नांगोन साफ्रोमबो माहारियारि आफादफ्राबो गसंफानो नांगोन जुदि दाय गैयै डिम्बेश्वर मोसाहारि जुदि बे ओंखारोब्ला आरो बिथांनि बिसिया 100% बुंगासिनो दङ दा ओंखायनो मानो आसाम पुलिसा मानो उदालगुरि पुलिसा बे लेट खालामबाय थादों बिथांमोनखौ हटेलाव आरामसे दोननानै होगोन होननानै मानो लेट खालामबाय थादों बे लेट खालामनायाव जोंहा गोबां सोंथि जोंनि गोसोआव फैयो नंमारगौ नामा डिम्बेश्वर मोसाहारिनि बिसि जनु बुंनाय बादि मार नामा हाबा जानो लेंनानै फैनायसो गावथारमारबाय नामा दा बेयाव माने गोथौ खोथा हाबनानै दङ जोंहा दा दासिमहालागै जों डाउट जानानै दं बेखौ बिसोर हायो थाबनो मा होनो उदालगुरि पुलिसा बेखौ थाबनो क्लियारिफाइ खालामना होनांगौ किनाराम बा किनाराम आरो मा होनो डिम्बेश्वर बा डिम्बेश्वर आरो जुदि किनारामब्ला बेखौ पुलिसा बिदि इनकाउन्टार खालामनो हाया बेखौ आयेन मथे जानो नांगोन आयेन मथे साजा मोननो नांगोन जोंबो मार्डारखौ जों सापर्ट खालामा जोंबो ससियेल एक्टिभिटिसखौ जों सापर्ट खालामा नाथाय बेफोरनि केसनिबो मोनसे सिस्टेम दंना भारताव संबिधान दंना रावबो आयेनखौ आखायाव लानो हाया बे आसाम पुलिसा जाथों आसामनि चिफ मिनिस्टार जाथों रावबो आयेनखौ आखायाव लानो हाया ओंखायनो जुदि बियो किनाराम बर'जों जादोंब्लाबो बे आसाम पुलिसा बाव दाय दङ आरो जुदि बाव डिम्बेश्वर मोसाहारि जुदि दाय गैयोब्ला बाव गोथौ बिथांमोना दाय दङ आरो बेखौ खिन्थु दैजनिबो मोनसे सिमा दङ जों दैज थानो हाला गोबां मा होनो जोंनि सायाव बिदि अयनाय जागासिनो दङ जोंनि सायाव बिदि फेक एनकाउन्टार जागासिनो दङ ओंखायनो जों दैजनिबो सिमा मोनसे दङ जुदि आसाम पुलिसा जुदि थाबनो बिथांनो न्याय होआब्ला उन समाव जुदि माबा मोनसे जुदि जाथाय जायोब्ला आसाम सरकार आरो आसाम पुलिसा बिनि थाखाय दायनिगिरि जागोन